खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो। रांखावरिनि आंखालाव फाहामथाय होनो हायाखै रबिराम सोरगोयारिनि अनजालि बिसि रश्मि सोरगोयारिआ नलबारि जिल्लानि 5 नं फुटपाथ बगिलासेर गामिनि रबिराम सोरगोयारि 41 बोसोर बैसोनि। अनजालि बिसि रश्मि सोरगोयारिआ गोबां समनिफ्रायनो स्वाइन बेमाराव गोग्लैनानै थानाय दिनैसिमबो 1 बोसोर आगान होबाय। रबिराम सोरगोयारिनो गोबां रांखावरिनि गोनांथि जानायलाय दासिम रश्मि सोरगोयारि बेमारजों डक्टर अपारेसन खालामनाय फाहामथाय लानो खावलायदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव लांफिननो हानाय जायाखै होननानै फोरमायथियो। हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम खुंथाय सावस्रि मन्थ्रि राहुल पेगु बिथाङा फाहामथाय लानायाव मदद होयोब्ला गोजोननाय मोनगौमोन होननानै फोरमायदों। लोगोसे सोरबाफोर गोसो अनफावरि सुबुंफोरा अन्नानै एसे रांखावरि मदद हरोब्ला गोजोननाय मोनगोन। रबिराम सोरगोयारि आरो रश्मि सोरगोयारिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। एकाउन्ट हल्डार रश्मि सोरगोयारि एकाउन्ट हल्डार रश्मि सोरगोयारि एकाउन्ट 70920131367778 70920131367778 आइएफएससि कड इउटिबिआइ 0RRBAGB इउटिबिआइ 0RRBAGB। आथिखालाव जिजिएम थामहिनबा जल जीवन मिशननि गेजेरजों बिटिआर हालामाव दैदेनगिरिनि आंखालखौ फोजोबनो थाद'नाय गैयाजासे खामानियाव नांथाबगासिनो आरो 10,000निबो बांसिन दैदेनगिरिनि आंखाल। नखरनै दै जगायना होनायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बे जल जीवन मिशननि गेजेरजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय देबोरगावआव डिइउएससिनि बानजायनायाव जल जीवन मिशननि गेजेरजों आथिखालाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैया बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारिनि ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरजों ओनसोलनि रायजो राजाफोरा गोरलै दै लोंनो मोननायनि सुबिदा जासिगोन। बाक्सा जिल्लानि बरबारि थानानि सिङाव थानाय सुबनखाता हालामनि साबेलगुरि गामियाव थांनाय मैयानि हरनि समाव भारत भुटान हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय माखासे मैदेरफोरा गोबां बिगा हानि माइ आबादखौ जानायजों लोगोसे गाग्लिजोबना गालांनाया आबादारिफोरखौ खाफाल आखाइ हमनो गोनां खालामदों। आबाद खहा जाजानाय आबादारिफोरा बोसोर ओंखाम जानांगौनि बाथ्राखौ साननानै दुखुथियायै बे समाव बिटिसि सोरखारनिफ्राय दुखुथिया आबादारि बिथांमोना अनसुंथाइ लुबैदों आरो बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन होयो। 41 नं भबानिपुर समस्तिनि इउडिएफनि एमएलए फनिधर तालुकदार बिथाङा मैया रिजाइन होबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि मुनाय फार्स्ट एमबिबिएस ओंखारदों। मुना फार्स्ट एमबिबिएस नि बायदि रुल लानाय नंखाय देहा फाहामगिरिनि मुङाव जानाय सुमिन कुमार राय। सोबनाय बंग'नि मालदा जिल्ला आलिपुर गामि नंखाय मुं हायनाय बाक्सा जिल्लानि सिमलानि सासे सिख्लाखौ हाबा खालामनानै सिमलायावनो मुम्बाइ एमबिबिएस खालामनाय
फैदोंमोन आरो बेयावनो समीर कुमार रायआ जेबो फोरमान बिलाइ गैयालासे गोबां समनिफ्रायनो जाखलिपारायाव गंसे मुलि फानग्रा फाहामसालि खुलिनानै गावनो देहा फाहामगिरि महरै खामानि मावबोबाय थादोंमोन। गावनि दखाननि साइन बर्डआव गावखौनो डक्टर समीर कुमार राय होननानै गायसनना दोनदों। आरो मोनथिनाय बायदिब्ला समीर कुमार रायनि गोरोन्थिनि थाखायनो गोबां गोर्बोआव थानाय आइजोफोरा गाज्रि जानो गोनां जाबोदों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा दाबि दैखाङो। बे समाव सिमलागुरि दालाइ पुलिसनि थानानि आइ.सि. आकाश राय आरो गबरथना पुलिसनि बिफानआ मुंफाइट एम.बि.बि.एस. समीर कुमार रायखौ खायो। बेखौ लानानै मैया समिलागुरि आइ.सि. बिथाङा खौरां मेल लायो। दानि फैदों मुम्बाइ फाइट एम.बि.बि.एस. समीर कुमार रायनि बागै माखासे बाथ्रा रायजोफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों। उदालगुरि जिल्लानि 40 नं समस्ति थामहिनबा बि.टि.सि.नि मावफुं सोद्रोमा नीलु स्वर्गियारिआ मैया गावनि समस्तिनि रौता लाइफमायाव जल जीवन मिशन खौ बेखेवनानै होनाय जाबाय। बेनि अनगायैबो बि.टि.सि.नि मावफुं सोद्रोमा नीलु स्वर्गियारि बिथाङा थांनाय जुलाइ दानाव 3,000 निबो बांसिन दैनि गोनांथि नखरनो दै जगायनानै होनाय जादों आरो बिथाङा फोरमायबावदों आगस्त दानाव थामहिनबा बोहैथि दानाव दिनैसिम बि.टि.सि.नि दाब दाब जायगायाव 7,000 नखरनो दै जगायनाय खालामनानै होनाय जाबाय होननानै मैयानि रौता लाइफ जीवन मिशननि बेखेवनाय हाबाफारियाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया थाखो 4 आरो थाखो 5 फरायसुला फरायसुलिफोरखौ आनजाद लानाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि लहित चन्द्र बर' आरो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मनज बसुमतारी लोगोसे आफादगिरि लबराम बर' लोगोसेनो बाहागो लायो सोलोंथाइ नेहाथारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिखौ डिमाकुसि अनसुलिखलि सिङाव थानाय गासैबो एल.पि. स्कुलाव बे हाबाफारिखौ लानाय जादों।